Tini puila tero payman hingga satung kutung manjagay satung saklong wati thopsa phaija phaika kosto mosake phaika jehetu bukhabai phaika mutai no khulumnani hwnai hingga o satung kosto wati phano mung sangjaya phaika tabu darshan khailaika khulumlaika bai ekto थांनानै लामायाव सौयै दंखाता थांसिनाय दिनै त खार्ची हाइगाबा चिब्री मते हन्जागो चिब्री मते खार्चिनते बसकताम साइमान किस्सा साइका खार्ची सिनी खार्ची मताय सिनी चिब्री मताय हिके मताय रखके खा दंगो कालाया दंगो बुरासा दंगो थुमनाय बनि रख दंगो माइलुमा दंगो खुलुमा दंगो के गरिया दंगो के बोरामा दंगो आमतिके चिब्री मताय दं सिन चिब्री मताय बिसिङा सिनि बरक सिन तिप्रा सारक के जों ताबो उंको महादेव काली आमते हनै जों खुलिया सिनि बरक यो चिब्री मतायनि बिसिङा खागै खुलुमलायो ता माइलुमा खुलुमा हंगे जों बजराव खुलुम आबो हंगे जों माइ कताल फाइमानि मामिता माइ कताल चामानि आमते हेजराव के जों माइलुमा खुलुमा हनै आमते रं खुलुम हंगे ता अब बुरासा हंदि नक्सुमा थुमनाय बनि रक आमते हंगे जों तुइसा हाइरको खुलुमो जों आमते रं हंगे जों सिन तिप्रा सरके अ चिब्री मतायनि न काइसा खागै एबा काइनि खागै खुलुमो ता गरियाबो काइसा तम चिब्रियो अ गरिया मतायबो जों गरिया बैशाख मासनि पुइला बैशाख मास सेंमानि बसने आबो जागा जों पालाय जागो सिन गरिया मतायनो माने बेसिकली सिन तिप्रा संका अ सिन चिब्री मतायनो न जों पालायो पाट खेबो पालायो हंगे तिनि हंगे अ चिब्रिनो न जों एक लगे पालखे पालायो अमदैता सिन कुसुं बिसिरमै बुबागा जरानि सिमि पालाय जागो फेमनि खेताबो तरक कोबुनि बसने बरब बांग्र रोंमा बायताबो चिन बरब आ जागाव उसु जाखायनि तंग आबुति ताम आबोनि हंगे सिनि बरब हंगे आगिनि सिरिसिति रंग तुई गाहाम के तंगना रंया जेसु जेनेरेशन आगुगो आसक न बर सामुं खाइनानि साइतो गया जेसे के फानो तंगबाय जों हनै वानसु बाय मेंटली दामते है बरंनि बरक हंगे हिस्ट्री काइसा बरक मा खेनो लाइफ मा काइसा मा खेनो बरक न बरक गोथां तलाङै थांना नाय बरकनि हिस्ट्री कमाया तैखा तंगना ताक जेमन नाय रवीन्द्रनाथ टेगोर बरनि खरकसा सैनायसि आबो सैनायनोसि बरक बाहायके बरम रो मोताय हायके बरम गे बरमनि जदि सिनि महाराजा तंग हायके जदि महाराजा आगिनि जुग तंगै तंग हांके बरक तेबो आम देखे बरम रो खामो तेबो कुसु कारखामो साधारण बरक सैनाय खरकसा बरक रवीन्द्रनाथ टेगोर नसि मोताय हायके खुलुमलायो बरक महाराजा हायके बरम रो सिनि बरक आम तैनो बरम रोया के सिनि अमताक मोतायबो तरक सिनि बरक कुसुलु जाक तंगमानि कारण हिके ताबो सिनि बरक रक हिके कामी आम साइ तंग के अमतायबो ताकियांगो तंग हिके काम सासिना उन्दै समाव माने सिक्ला खतरा गोबांखौ खोन्थाबो आगिनिसा आगिराव सिक्ले खुलुमनि बाय रोंबाय था बोरै बाय था सिबाय था ताबो तरक फाइबाय था ताइबो तरक सिबाय था रोंबाय था फाइबाय था सिनि अमता सिनि काइसा लाइबुमा सिनि मुताय आदि जुग महाराजा आमल रक तंग फ्रसि पालो जमानि मुताय सिनि लाइबुमा गुमाना सकमाना तांग सिनि बरक बै थांना तांगलाय मुइ तो तंथों के तिनि अ खारसि मुतायनि तै खारसि देरसिन चिब्री मुतायनि तै आनि बखानि जतना हामसाखौ आनि बखानि चिबाया फरो जतना लामसगो खाकसामाया फरो जतना फाइसिनि ओलायनो फाइसिनि सिरिसितनो तापौनि सिनि लाइबुमा न तापौनि सिनि लाइबुमा कमाना तांग আপনাদের অনুরোধ করা আছে दा दिनै खार्ची देरो फाय बाहाय माता बसागदि बेलेनो तंगतो तक तामबागे हिमालय चिनी खार्ची देर चौदह देवतानि जेतेर चिनी सिरिसितिउ चिन बुबाग्रा संनि जरानि सिमि पाले फैजों माने केसुं ताबो अबनो रुगैनाय तंथसा थक तै तेर रगमा जना नांगौ मुताय रुलायना नांगौ आच्छा बासा तो साइ तंगो जे अ मुतायबो वानजि बसंरगनि लाइबुमा सिरिसिति इनसारंगे अबो नों तामरो वानसगबो कि तिप्रा सारंनि मुताय नाकि वानजिनि अब तो मुताय तो केबो नि नानि केरै फियाबा साबनि लाइबुमा बाय रिगजागबो एक्चुअली सुंता गोबांमा टपिकनो तुइनो गाहाम के चेरी नाया सानिनो कक सानाने किसा लय सिद्र चिनि तिप्रा सानि बिसिंगो बतंगो गामते हाइनो अ जे खारसि तेर अब 10 नि से चिनि तिप्रा सारंनि हेनि सालेमान बो आमति हाइनो तामबागे हिमालय अक तेर चिनि आगेनि चिनि जे महाराज र चिनि बुबागरा सं बरक अब चेंगि रुमानि से इनके अब न चेंगमानि लगे अब लाइबुमा कलंमा तंगो इनके आसुक लाइबुमा कलंमा न सुंखेरगि नाया फानो एटलिस्ट चिनी अब तिब्रासानि जे तिब्रासा बाय चेंजां माने आबो सुंसायमाना नांगौ आबो नगै लगे तब खारसि तेर अम लोकेशन नि हिसाब काइसा वानजि एलाकाव कलाइका हाइन बागे अर काइसा अ तेर अंग्रुम न बिसिब्रुम ब्रुम न
অর যে বিজনেস রক অং মানে যেমন মেলা রক আসুক হাঙ্কে দোকান পাট আসুক ও জায়গা হাঙ্কে ওয়ানজুই বসংনি বরক বাই ও জায়গার সেকজাংমান হাই এবাকে ও সুযোগ নিনি অর বিজনেস খাইনানি সুযোগ সেকজাংমান হাই অঙ্গুই অর মুখাং বো ওয়ানজুই বসংনি বরক গোबां नुगैनाय बाक्सा बाक्सा आमते वानसंग ना जे ওয়ানজুই বসংনি তের সমো ফিয়া বা কুबै কং नांगौ बा तिब्रासा बसंनि तेर इंगे तिब्रासा बसंग अबनते बो कराके रमिन तो नारुना नांगौ चिनि फ्यूचर जेनारेशन बो अब चिनि नि फुंनानि कायसा दायित्व सिरिजागो तंगौ तोरो तोरो बरनि बसं तते बाङै दङ गाय सबिनाय ए कोके आबो नुदो अमो कताल जाजे थानाय रगबो नरक आमजगि नाय खांके सायमाना नजे ओ जागो चिनि तिब्रा सब बसने बरक रक बिजनेस खायना बागै चिकन मिकन दुकान आसुंना बागैनाय और जागा नाय थाने और कायसा पाति मुं अंगै थांजागबो दंगो के आरो मानसना खलायो चिनि बरक रक बिजनेस माइंडेड बंगना नांगो ताम बागै हिमानले ওয়ানজুই বসনে বরক চিনি তেরন চিনি তিব্রা সানরকনি তেরন রুগুই সে বড় বিজনেস খাইনা বাকি অর সুযোগ সেগৈ দङ ओंखाय आ जागो चिनि बरक रंले अबना चिनि तेर जाहनि से जरे कक पिरि दंखांके आबो चिनि बागैनि किसा हामि अंगनानि खालायफिउ दांते किसा साना मुसुं माने गोबां चिनि धर्म ताबो अर चिनि सब बसंनि बिसिङाव अंके बादनि ख्रिस्टान दङ बुद्ध दङ हिन्दु दङ जे धर्म रंग आसुक तरजाय लायावै खाग लायावै नाय जोंनि जत धर्मनो जों जे भारतबर्ष दं माने भारत तो धर्म निरपेक्ष राष्ट्र हाया दिबा ओंके चिनि बसंनि बरकनो नुकजागो जे क्रिसमास फ्राव हंगांकेबो तंथक जाथके क्रिसमास पालायलाय माने सेलिब्रेशन खायमान नुकजागो एबा केबा निनि होली फ्रावबो निनि तिब्रासा ख्रिस्टान बसंनि र होली थुंलायमान तंथक नुकजागो फियाबा आं किसु जागा नुगो जे चिनि बुइसरक अंखांके जेता तिब्रासा रंनि सिनि जागो आबो रग जों पारा रग थांलिया बा बुइसरक मानेलिया आमते के कक सामाने रख खनावता हंगांके जे जागा नुं उ बुइनि तेर कत रंनले नुं रुगैने तंथसा थके तंनानि मुसुंगो एबा के अंगै तंगो हंगांके चिनि तिब्रासानि जे तंथसा तो अंजांनाय जे जरा रक तेर फान हिंदी आबोनो बुसुं आमते केन कराखे रमैने आबोनो आसुकेनो सेम इम्पोर्टेंस रुइ तंनाने नांगो आबो चिनि बसं आबो सुरुंना नांगो